हेलौ लोगोफोर, दिनै आङो एक्सेलनि भिडिअ लाना फैफिनबाय। दा दिनै नैबे स्टुडेन्टस मार्कसिटखौ बानायगोन। दिनैहाय नैबे टटेलखौ बानायग्रोसै सिगां। टटेलखौथ' आङो सिगांनि भिडिअआवनो खिन्थाखांखाबाय। टटेलनि थाखाय जोङो मा फर्मुला इउस खालामो, दा बेयाव बानायबावनोसै। थेवबो टटेलनि थाखाय जोङो साम SUM साम लिरदो, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय टटेल। जेनेबा नैबे नों नैबेनिखौ बानायगोन नालाय, नैबे लैथोनिखौ बानायगोन नालाय, ओंखायनो लैथोनि गासिबो साबजेक्टखौ सिलेक्ट खालामदो। नैबेनिफ्राय नैबे बड'सिम माने थुहाबनानै ओरै लाबोनांगोन आरो बोबोनांगोन, लेफ्टखौ थुहाबनानै ओरै बोबोनांगोन जोबजासिम, ओमफ्राय एन्टार होदो। दा नै बेनि टटेल मार्कसआ बेसेबां आरो 450। ओमफ्राय जोङो बे गासिनिखौ बानायसै। गासिनिखौ बानायनो थाखाय जोङो नैबेयाव नाय, नैबेयाव थुनानै गाहायाव बोख्लायबानो जाबाय। बिदि प्लास सिम्बल ओंखारबाथाय बोख्लायदो आरो नैबे खनायाव, जिखुनु नैबे खनायाव लांदो, बेनिफ्राय ओरै बोख्लायदो। गासिबो माबाना फैजोब्बाय। होमबा टटेल मार्कस ओंखारजोब्बाय। नों साननांला बेयाव फर्मुला लिरनानै फर्मुला इउस खालामनानै बेयाव बानायफिननांला आरो। सासेनिखौ बानायबानो जायो। सासेनिखौ मोनबाथाय नोङो बेखौ बिदिनो ट्रेक खालामनानै ओरै लाबोबानो जाबाय आरो। दानिया नैबेयाव नैबे मेक्सिमाम नाम्बारखौहाय जोङो बेनि थाखाय जोङो इकुवेल टु होदो। दानिया इकुवेल टु होनानै बेयाव MAX लिरदो, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय दाना नैबे साबजेक्टखौ गासिबो सेलेक्ट खालामदोलाय आरो। जेनेबा नैबे लैथोनिखौ बानायगोन, एबारबो दहायनि बायदि सेलेक्ट खालामदो। दहाय टटेलाव जों अबेसिम सेलेक्ट खालामामोन, जिखुनु गासिबो साबजेक्टखौ सेलेक्ट खालामनांगौ नैबे सासे मानसिनिखौ, बेनिफ्राय एन्टार होदोलाय। दा नैबेयाव फैबाय, बेना मेक्सिमाम हाइस्ट मार्कआ बेना बेसेबां 96। बेयाव नायदो नै 96 बेनो। ओमफ्राय खमसिनखौ नायनो थाखाय जोङो बेयाव इकुवेल टु होदोलाय, बेनिफ्राय MIN होदो। मिनिमामनि थाखाय जोङो सर्टआव बिदि लिरनांगौ आरो MIN, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं आरो गासिबो साबजेक्टखौ सेलेक्ट खालामदोलाय सासे मानसिनिखौ, नैबे लैथोनिखौ, बेनिफ्राय एन्टार होदो। बेनि नै खमसिन मार्कआनो बेसेबां 58 नैबेनो हिन्दीयाव। दानिया जोङो नैबे पारसेन्टखौ दिरुननो थाखाय इकुवेल टु होनानै बेयाव नैबेखौ लानांगोन जों, नैबे टटेल मार्कसखौ खनसे क्लिक होदो। बेनिफ्राय दानिया बेयाव डिभाइडेड बाय, बेनिफ्राय जोंना मा होनांगोन, बेयाव जोंना खयथा साबजेक्टआ जोंना बेयाव 6था दङ। जिखुनु ओरै खालामनांगोन, माने गासै टटेल मार्कसखौ सानग्रोनांगोन। टटेल मार्कसआ जोंना बेयाव 600, 600खौ जोङो माजों राननांगोन, 100जों। 600खौ 100जों रानोबा जोंना बेसेबां मोनगोन, 6। जोंना बेयाव गासिबो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 100 नालाय, ओंखायनो जों बेखौ डाइरेक्टबो होनो हायो। जेनेबा 6था साबजेक्टनि 6 होनांगोन, बेयाव 6 होदो, बेनिफ्राय एन्टार। बेयो बेसेबां नै 75%। बेनिफ्राय नै नैबेयाव डिभिजन, आं र' नैबेखौ माबागोन, गाहायनिखौबो रिजाल्ट दिरुनगोन जोबनि। बेखौ नै दहायनि बायदि नैबेयाव फैनानै ओरै बोख्लायबानो रिजाल्ट ओंखारजोबगोन गासिनाबो। दा नैबेयाव ओंखारबोजोब्बाय। बेनिफ्राय नैबे मिनिमामखौबो बिदिनो खालामसै बोख्लायनानै। दा बेनाबो नै फैजोब्बाय। आरो नैबे पारसेन्टखौबो दा गासिबो फैजोब्बाय नै। बेनिफ्राय नैबे डिभिसनखौ बानायसै। एबार डिभिसननि थाखाय जोङो इकुवेल टु, बेनिफ्राय बेयाव if लानांगोन, IF, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं। दानिया जोङो बेनि सिङाव नैबे ब्रेकेटनि सिङाव नैबे पारसेन्टखौ क्लिक खालामदो। जेनेबा बे लैथोनि पारसेन्टखौ क्लिक खालामनानै बेयाव, बेनिफ्राय दानिया बेयाव greater than is equal to, बेयाव बेसेबां होनो 60, माने 60%निफ्राय गोजौआव गासिबो माबा आरो। बेखौ फार्स्ट डिभिसन होगोन 100सिमाव, 100%सिमाव आरो 60%निफ्राय 100%सिमाव बेखौ फार्स्ट डिभिसन होनोसै। बेनि थाखायनो बेयाव ग्रेटार देन लिरनांगोन, ओमफ्राय is equal to 60, बेनिफ्राय कमा होदो। कमा होनानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जोङो मा लिरनांगोन, फार्स्ट, माने बेयो फार्स्ट डिभिसन जाबाय। बेनिफ्राय बेखौ आङो डाबल इनभार्टेड कमाजों क्लजिं खालामफिनबाय। आरो दानिया बे कमा होदोलाय, कमा होनानै मोनसे लादोलाय सेकेन्ड डिभिजननि थाखाय if मोनसे लिरदोलाय। बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं लानानै नैबेखौ सेलेक्ट खालामदोलाय, बे माबाखौ नैबे पारसेन्टखौ जोंना पारसेन्टआ बेसेबांमोन जोंना नै K4 लिरबाबो जागोन, K4। दानिया बेयाव होदोलाय ग्रेटार देन is equal to, बेखौ माने 45 होनोसां, 45 माने 45% निफ्राय नैबेसिमाव नैबे 60 सिमाव, माने 60थ' नंला, नैबे 59.99 सिमाव बेयो माबा जाहैबाय आरो सेकेन्ड डिभिसन। नैबेयाव जिखुनु is equal to होबाथाय बे 60आबो जाफायो आरो। ओमफ्राय जुदि नोङो ओरैनो ग्रेटार देनल' होदोंबा बियो 60नि गोजौआवबासो माबा जागौमोन, बे फार्स्ट डिभिसन जागौमोन। ओंखायनो is equal to होनांगोन आरो बेयाव। नैबेबो 45 आ बिदिनो इकुवेल टु होआबाथाय नोङो जुदि नोङो बेयो 45 ग्रोबबाबो बेयो माबायावसो थागौमोन, थारावसो थागौमोन बियो। इकुवेल टुखौ होआलासिनो नोङो 45ल' होयोबा डाइरेक्ट ग्रेटार देन 45ल' होयोबा, ओंखायनो जोङो इकुवेल टुखौ होनांगोन। दानिया बेयाव कमा होदोलाय, बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जोंना एबार सेकेन्ड, आरो बेयाव डाबल इनभार्टेड कमाजों क्लजिं खालामदोलाय, बेनिफ्राय गाहायाव कमा होदोलाय, आरो बेयाव if लादोलाय, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनि सिङाव एबार नैबेखौ लिरदोलाय, नैबे K4खौ, बेनिफ्राय greater than is equal to 30, बेयाव डाबल इनभार्टेड कमानि सिङाव थार्ड होलायबाय नै, बेनिफ्राय कमा होनानै आं मोनसे लाबावनोसै if होनानै दानिया एबार फेलनि थाखाय आरो, फेलनि थाखाय बेखौनो लादोलाय नैबे K4खौ, एबार माबा होनांगोन लेस देन होनानै 30, माने 30% नि गाहायनिफ्राय फेल जानाय आरो। बेनिफ्राय कमा होनानै गोजौ डाबल इनभार्टेड कमा लादो, बेनिफ्राय बेखौ फेल होनोसै। बेनिफ्राय दा बेखौ होखांजोब्बाय। दानिया बेयाव ब्रेकेटखौ क्लजिं खालामफिनजोबनांगोन नै, बे मोनसे नैबे मोनसे बेनिफ्राय नैबे मोनब्रै ब्रेकेट लादोंमोन नालाय, दानिया ब्रेकेटखौ मोनब्रै क्लजिं खालामदो, बेयाव लिरदो आरो, बेनिफ्राय एन्टार होदो। दा नैबेयो फार्स्ट डिभिसन जाहैबाय। बेनिफ्राय नैबेखौबो गाहायाव ओरै ट्रेक खालामबोनानै रिजाल्टखौ दिहुननो हागोन आरो डाइरेक्ट, बेनि बेयाव गाहायाव फर्मुला इउस खालामालासिनो डाइरेक्ट खालामनो हाबाय। बेनिफ्रायनो दा नै बेयाव सासे फेल जाबाय, नैबे गाहायसिना अमितआ, नैबेबो नै नैबे माबानिया 6 नाम्बारनिया रुमबां, बेनाबो फेल, माने 21.5%, नैबेना नै 9.83, बिसोर सानैया फेल आरो। बेनिफ्राय ग्रेडनि थाखायबो इकुवेल टु, बेनिफ्राय if लानांगोन, if लानानै ब्रेकेट अपेनिं होदोलाय, बेनिफ्राय नोङो ग्रेडखौ पारसेन्टजोंबो बानायनो हायो, नङाबा नों टटेल मार्क्सजोंबो बानायनो हायो। आङो बेयाव टटेलजों बानायसै। बेनिफ्राय टटेलजों बानायोबा नोङो नैबे टटेल मार्क्सखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो क्लिक खालामनांगोन नैबेयाव, जेनेबा बे लैथोनिखौ बानायगोन नालाय, बे लैथोनि टटेलखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय दानिया ग्रेटार देन इकुवेल टु होनानै आङो बेयाव 590 होनसां, 590। दा 590 निफ्राय 600 सिमखौ माबा होनोसै टपार। बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमानि सिङाव मा लिरनांगोन, टपार होबाय बेखौ। बेनिफ्राय कमा लानानै if लाफिनदोलाय, if लानानै ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय नैबे टटेलखौ खनसे लाफिनदो, नैबे H4खौ, आरो नङाबा बेयावनो सेलेक्ट खालामनानै नैबेयाव क्लिक खालामबानो फैगोन नै। बेनिफ्राय ग्रेटार देन इकुवेल टु 500, 500 निफ्राय नैबे 590 नि गाहायनिखौ ए आव दोननोसां, ए ग्रेडआव, बेनि थाखाय ए, आरो कमा होनानै बेबायदिनो लिरफिनदोलाय, if लानानै ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय नैबे टटेलखौ क्लिक खालामदोलाय, बेनिफ्राय ग्रेटार देन इकुवेल टु 400, बेखौ बि ग्रेडआव दोनसै। आरो कमा होनानै मोनसे लाबावसै, if bracket अपेनिं, बेनिफ्राय नैबे टटेलखौ मोनसे सेलेक्ट खालामलायबाय, बेनिफ्राय लेस देन 400, बेनिफ्राय गाहायाव कमा लानानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव सि। बेनिफ्राय दानिया जोब्बाय। बेखौ नै ब्रेकेटआ मोनबेसे इउस खालामदों? मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनब्रै क्लजिं खालामदोलाय। दानिया एन्टाराव थुदो। दा नैबे फार्स्टनिया बि ग्रेडआव, बेनिफ्राय नै बेखौ माबानानै आङो गाहायाव लाबोनोसैलाय ट्रेक खालामनानै। दा नैबेयाव सानै टपार मोनबाय, बेखौ नायनो हागोन टपारनि मार्क्सखौ। नै बेनि टपारनि टटेल मार्क्सआ बेसेबां? 593। सासेना नै 598, बिसोर टपार। आरो बेनिफ्राय आरो नै नैबे रिजाल्टनि थाखाय जोङो फर्मुला इउस खालामसैलाय। बेयावबो मा इफखौनो लानांगोन जोङो, if, बेनिफ्राय ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय दानिया नैबे पारसेन्टखौ लानोसै। एबार पारसेन्टखौ क्लिक खालामदो, ग्रेटार देन इकुवेल टु 30 होदो, गाहायाव कमा होनानै माबा लादो, डाबल इनभार्टेड कमा, बेनिफ्राय बेखौ मा होनांगोन? पास। डाबल इनभार्टेड कमाखौ क्लजिं खालामदो, बेनिफ्राय कमा लानानै मा लाफिननांगोन? If लाबावदों खनसे, फेलनि थाखाय लाबावसै मोनसे, आरो बेखौनो क्लिक खालामफिनदो नैबे पारसेन्टखौ, बेनिफ्राय लेस देन 30, गाहायाव कमा, बेनिफ्राय डाबल इनभार्टेड कमानि सिङाव फेल। दानिया नैबे जाबाय, बेखौ ब्रेकेटखौ क्लजिं खालामदों मोननैखौबो, बेनिफ्राय एन्टार। दा नैबे पास, ओमफ्राय नै गाहायाव बेखौ बिदिनो लाबोदोलाय माखासेनिखौबो दिरुननो थाखाय रिजाल्टखौ। दा नै ओंखारजोब्बाय गासिबो पास जोबनि, बिसोर सानैल' फेल। बिदिनो खालामनो हायो लोगोफोर। दा आरो जोङो बेयाव माबा नै बिसोरनि लेटार मार्क्सखौबो नायनो हायो जोङो, लेटाराव मोनबेसे साबजेक्टआव लेटार मोनदों बेखौ नायनो हायो। आरो आङो र' बेयाव मोनसे इनसार्ट खालामबावनि, मोनसे माबा लाबोबावनिबाव, नैबेयाव सेलेक्ट खालामनानै नैबे मार्क्स एन्ड सेन्टार बेखौ थुबाय। दानिया बेयाव मा लिरनो? एल, सर्टकाट होनोसै आं, एल साबजेक्ट, लेटार साबजेक्ट होनोसै, साबजेक्टखौबो सर्टै होबाय आं। दानिया बेयाव मा लानांगोन जोङो? लेटारखौ साननो थाखाय मोनबेसे साबजेक्टआव लेटार मोनदों बेखौ नायनो थाखाय जोङो इकुवेल टु, बेनिफ्राय मा इउस खालामनांगोन? काउन्ट, COUNT, count if लानांगोन। काउन्ट if लानानै जोङो बेयाव ब्रेकेट अपेनिं, दानिया ब्रेकेटनि सिङाव नैबे लैथोनि साबजेक्टफोरखौ सेलेक्ट खालामजोबदो, आरो साबजेक्टनि मार्क्सखौ नैबेखौ सेलेक्ट खालामदो, नैबे बड'सिम, सरि जायाखै बियो, आं नैबेनिफ्राय सेलेक्ट खालामनांगौ, थुहाबनानै बेसिम। दानिया बेखौ सेलेक्ट खालामखांनानै जोङो बेयाव गाहायाव कमा लानानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव जों मा लानांगोन? ग्रेटार देन इकुवेल टु 80, माने 80 मार्क्सनिफ्राय गोजौआव जोंना मा लेटार मार्क्स, आरो बेखौ लेटार होबाय, बेनिफ्राय बेखौ क्लजिं खालामदो। बेयाव खयथा दङ बेयो काउन्ट जाफैसिगोन, एबारबाव फैसिगोन, आरो बेनिफ्राय एन्टार खालामदो। नैबेना लेटार साबजेक्टआव बेसेबांथा दङ? मोननै दङ। जोङो बेखौ चेक खालामनो हागोन, नैबे लैथोनिमोन नालाय, नैबे ससियेल साइन्सआव जोंना मा 96, बे मोनसे लेटार, बेनिफ्राय नैबे बड' साबजेक्टआव 88, बेबो मोनसे लेटार, मोननैया लेटार। दा नैबेयाव 2 फैदों, बिदिनो जायो आरो। ओमफ्राय आरो नैबेखौ गाहायनिखौबो नायनो थाखाय जोङो बिदिनो बोख्लायदोलाय। दा नै हाइस्ट नैबे टपारना 6 लेटार, नैबेनाबो 6 लेटार, ओमफ्राय नै बिसिना फेलना 0 लेटार, बिसिना लेटार गैया नालाय, बिदिनो खालामनो हायो आरो। आरो नोङो गासै बेयाव बयनिबो लेटारखौ सानजोबनानै गासै खयथा लेटार दङ बेखौबो नायनो हायो जोङो। जेनेबा नैबेखौ दाजाबबा मोनगोन जोङो टटेल, जोङो बेखौ डाइरेक्ट खनसेनो माबानोबो हायो। र' आं नैबाव खालामनि, जोङो बेनि थाखाय इकुवेल टु काउन्ट if लानानै ब्रेकेट अपेनिं, बेनिफ्राय जोङो मा खालामनांगोन? बे गासिबो साबजेक्टखौना सेलेक्ट खालामजोबदो, बेनिफ्राय कमा होनानै डाबल इनभार्टेड कमानि सिङाव। Greater than equal to 80। बेखौ डाबल इनभार्टेड कमाखौ क्लजिं खालामदो। बेनिफ्राय ब्रेकेट क्लजिं, ब्रेकेटखौ क्लजिं होआबाबो जागोन, बेयाव डाइरेक्ट एन्टार होबानो फैखागोन आरो। एन्टार होबाय नै 29, 29 जना माने लेटार। औ, 29था साबजेक्टआ लेटार दं आरो बेयाव गासै बयनिखौबो नायनानै जोङो। ओमफ्राय आरो जुदि नैबेयावबो चेक खालामफिननो हायो नै। नैबेयाव आङो र' साम लानानै बेखौ प्लास खालामनि, is equal to sum bracket opening, बेनिफ्राय नैखौ सेलेक्ट खालामजोबदो, बेनिफ्राय एन्टार। नै 29, रिजाल्टआ जोंना सेम जाबाय। बेनो बिदिनो खालामनो हायो आरो। दा लोगोफोर, आङो दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन। दा बयबो भिडिअखौ नायनानै लाइक खालाम लोगोफोर। बांसिनानो नायनानै ओरैनो थायो, लाइकखौनो खालामा, ओंखायनो अन्नानै लाइक खालामनानै होनो हागोन। आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो लोगोफोर। Thank you लोगोफोर, गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।